जे माधवबारियाव खरगुरि जे गुलि नांजाक बरकनो टिप्रा मथा दाबु साख्रि लिरनानै थाङै दङ बे जुलाइ मासनि बिसिंनो बगनो आइनो कन्ट्राक्ट बेसिस लाङै बिसिगांगो DRW खायाखै बगनो साख्रि लांबायनाय ते CA नि बिरुद्धे सामखायै चिनि मन्त्रिलाल काइपिं सरक बिश्वजित देबबर्मा बथारजागनाराव बिसिगांगो जों थाङै दङ बुबाग्राबाय बर'नि न'आव थाङै बर'नो जों सुबासुख खालायनाय प्रत्येकटा फेमिलिनो जों 1 लाख रां ओरैनाय कारन बिदिनो तते बानसिनि तुइमाया खायफानो जों चिनि दफानो हामजागै चिनि दफानि बागै सामखायनाय जों नायदि बुबाग्रानि जिनि मुसुमाबाय चिनि रियां जे शरणार्थी हिनजागै दंनाय दिनै अजागा ब्रु सेटेलमेन्ट लायो केन्द्र सरकार बायदिनि अजागा तिरपाव दंनानै सुजुग खालाय जाखा